Welcome back to my YouTube channel Bodokalyanmix YouTube channel आव नोंथांमोनखौ दिनै गोदान मोनसे भिडिअ फरायबाय नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नायदो नायनो गोसो गैयाब्ला दा नायखादो फैदो बिदिब्ला दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो नायनो गोसो गैयाब्ला दा नायखादो दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनाय जादों बागानिया संनि BTS भिडिअखौनो नोंथांमोननो दिन्थिनाय जादों बे भिडिअखौनो नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेडब्लासो नायदो ओमफ्राय नायनो गोसो गैयाब्ला दा नायखादो BTS भिडिअसो ना ओंखायनो नायनो गोसो गैयाबो जानो हागौ ओंखायनो दा नाय आरो ओमफ्राय गोसो थाबासो नायदो आरो BTS भिडिअ ओमफ्राय मा होनो बागानिया संनि बेयो नैथि पार्ट 2 आरो बेयो बिहाइन्ड द सिननि सिगां मोनसे पार्ट मोनसे होखांबाय बेयो फार्स्ट सानखालिमोन आरो बेयो नैथि साननि आरो फैदो बिदिब्ला नायलांबाय थादो जुदि नायनो गोसोब्ला आरो नायनो गोसो गैयाब्ला दा नायखादो बिदिनो आरो Kameramen tadi. Joldi. Bisa. Sini. Nampak lagi kau orang kameramen. Teman. Awas. Kameramen kau ya se. बहुत ठुने ठुने सवाल है यार कॉन्टैक्ट करियो पारिबो कसले करले म करिबा बेलेग काम इको न जाने खाली सापात करबा जाने बे सानावहाय ओरैबादि सान्दुं गोसामोनना उफ हिबु गावलायनाय गरम होदोंमोन एथ' फाग्ला बिदिजों जायो गरमाव शुटिं खालामनाया शुटिं खालामब्लाथाय मारै खस्थ' खालामनांगौ हिबु गावलायनाय एथिंनिफ्राय एथिं लकेसन चेन्ज खालायनो आंनानै जाला वारेस लोङैसो दंखायोमोन आंना ओरैनो बारजोंनो बिरलांनाय देहासो बेयावनो सानसे थाला थानांगो अभाय मारो मजे मारो नोंखौलाय सोर थांनो थिना बिदिसो होननांबाय गावखौनो फाग्ला बिदिजों जायो नुबाय माबादि खस्थ' खालायखांनायनि उनावसो मा समावसो शुटिं खालामखांबा मा समावसो मोनजायो सानसे थाला थानानै नमस्कारसो बुंगोन सोरबा